हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव नोंथांमोननो शेयार खालामगोन जोङो आधार कार्डनि मोनसे पीवीसी कार्ड जों माबोरैहाय मबाइलनि गेजेरजों एप्लाइ खालामनानै लानो हायो एबा बेबादि एप्लाइखौ जोङो गावनि रेजिस्टार्ड मबाइल नाम्बार जोंल' हायो एबा मबाइल नाम्बारा जुदि आधार कार्डजों रेजिस्टार नङाब्लाबो जों गुबुन मबाइल नाम्बारजोंबो एप्लाइ खालामनो हायो बबे मोनसेया थार जों बेनि गेजेरजोंबो जों क्लियार खालामनो हायो जों बेनि क्लियारखौ जों मोननो हानाय जागोन जेब्ला जोङो मोनसे अफिशियेल साइटनि सिङाव हाबथारनानै बेनि माखासे इन्टारफेसखौ जों नुनो मोनो अब्लानो जों मिन्थिगोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो गासैबो क्लियार जागोन आरो बुजिनो हागोन आरो गावनो गावनि मबाइलजों एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरो न'खरनि सोद्रोमाफोरनि सोरनिखौब्लाबो नोंथाङा एप्लाइ खालामनानै होनो हागोन गावनि स्मार्टफननि गेजेरजों आरो नोंथांमोना हाजासे शेयार खालाम जे नोंथांनि लोगोआबो जेन रोङो आरो मिथिनानै मोनो जायफोरनाखि मिथिफेरा एबा बानायनानै लानो गोनांथि जादोंमोन बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामगोन शेयार खालामगोन हाजासे नोंथांमोनहा आरो सापर्टिं कमेन्ट होगोन दायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दायो आं बेनि अफिशियेल साइटआव दंफैखायो आङो बेवहाय लगिनआव हाबगोन नाथाय बे लगिन एबा बे साइटखौ जों माबोरैहाय मोनजेनो होननानै बुङोब्ला गुबैयै आं नोंथांमोननो दिन्थिफिननोसै जोङो जोबनाय फारसे दायो आङो लगिन अप्सनाव थुनानै होगोन बेवहाय नोंथाङा नुनो मोनदों बेवहाय आधार नाम्बार होगोन बेनिफ्राय नोंथाङा बाव जा केपचा नुदों बेखौ नोंथाङा नैबेवहाय एन्टार खालामगोन बेनिफ्राय गाहायथाराव जे अटिपि अपसन नुदों बाव थुनानै होयोब्ला नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बाराव अटिपि हाबगोन आरो अटिपिखौ नोंथाङा बेवहाय होनानै गाहायाव जे नोंथाङा लगिन अपसन नुनो मोनदों बियो गोथां गाबनि जागोन नोंथाङा जेब्ला अटिपिखौ बेवहाय होयो अब्ला दायो आङो बिनि आधार कार्ड आरो बिनि केपचा जा आङो नुनो मोनदों बेखौ आं बेवहाय एन्टार खालामबाय बिनिफ्राय सेन्ड अटिपिखौ आङो क्लिक खालामनानै होगोन नोंथांमोनाबो बेबायदिनो क्लिक खालामनानै होगोन दायो अटिपि फैबाय बे अटिपिखौ आङो कपि खालामबाय बेनिफ्राय इन्टार अटिपि बे अपसनाव आङो बेखौ पेस्ट खालामबाय पेस्ट खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेबायदि गोथां गाबनि लगिन नुनो मोनदों बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होदो लगिन खालामखांनाय लोगो लोगो नोंथाङा नोंथांनि प्रफाइलाव दायो हाबनो हाबाय नोंथाङा बेवहाय राइट कर्नार टप फारसे नोंथाङा नुनो मोनदों जे बेवहाय क्लिक खालामोबा नोंथांनि प्रफाइलखौ नुनो मोनगोन नोंथांनि एड्रेस एबा नोंथांनि आधार कार्डखौ बेवहाय नुनो मोननाय जाबाय अब्ला नोंथाङा नोंथांनि प्रफाइलाव हाबनो हानाय जादों दायो गाहाय फारसे फैदो जोङो मा गोनांथि जादोंमोन जोङो बेनि अपसनखौ नायगोन दायो नोंथाङा बेहाय नुनो मोनदों अर्डार आधार पीवीसी कार्ड जोङो पीवीसी कार्ड एप्लाइ खालामनो सानदोंमोन नालाय एबा जाय नोंथांमोना पीवीसी कार्ड एप्लाइ खालामगोन गावनि मबाइलजोंनो जोङो एप्लाइ खालामनानै लानो हागोन बेनिखायनो जोङो बेनि साइट सिङाव जोङो हाबगोन नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै होदो जे बेहाय जा एर' नुनो मोनदोंना बेहाय राइट दिगजों नोंथाङा एर' कार्ड नुनो मोनदों बे एर'खौ नोंथाङा क्लिक खालामनानै होदो खनसे अब्ला जोङो बेहाय नुनो मोनदों बेवहाय मा नुनो मोनदों जोङो जोंनि थांनो गोनां अपसना बेनो बेहाय प्रिभिउ अपसन मोनदों बेनिफ्राय पेमेन्ट जोङो पेमेन्ट खालामनो नांगोन आरोना 50 रुपिसनि जोङो पेमेन्ट खालामनो नांगोन बेयो जाहैबाय मा होनना बुंदों स्पिड पस्टनि थाखाय नोंथाङा बे पेमेन्टखौ खालामनो नांगोन बेवहाय जायखिजाया नोंथाङा डेबिट कार्ड जायखिजाया नेट बेंकिं जायखिजाया नोंथांमोना नोंथांनि क्रेडिट कार्डनि गेजेरजोंबो बेखौ दाननो हानाय जागोन एबा नोंथाङा पेटिएम फनपे बेफोरनि गेजेरजोंबो बे पेमेन्टखौ खालामनो हानाय जागोन दायो नोंथांनि कार्डआ जाहैबाय बेयाव नुनो मोनदों जोङो बेबायदि जागोन नोंथांनि पीवीसी कार्डआ बेनिफ्राय बिनि पेमेन्टखौ जोङो गाहायाव नुनो मोनदों 50 रुपिस नोंथाङा अर्डारनि थाखाय पेमेन्ट खालामनांगोन बेनो जाबाय जीएसटी एबा स्पिड पस्टनि थाखाय चार्ज पीवीसी कार्डखौ जोङो मानो गोनांथि जायो होननानै बुङोब्ला पीवीसी कार्डआ जाहैबाय माने जेबो जानो रोङा माने गाज्रि जाया आरोना बेयो मोनसे प्लास्टिकनि कार्ड जायो माने गुड क्वालिटी बेनि थाखायनो नोंथांमोना बेखौ खालामनानै लायोबा मोजां माने जेबो बेहाय गाज्रि जानायनि चान्सेस थाया आरोना माखासे स्मार्ट कार्डआ गाज्रि जायो नाथाय बेहाय पीवीसी कार्ड खालामनानै नोंथाङा लायोब्ला बेवहाय जेबो प्रब्लेम जाया दायो नोंथाङा बेवहाय नोंथांनि गासैबो प्रफाइलखौ नुनो मोनबाय अब्ला नोंथाङा बेहाय चेक खालामनानै नायनो हागोन जे नोंथांनि माखासे एड्रेस डेट अफ बार्थ माबा मोनसे नोंथाङा मिस्टेक दङ नामा बेखौ चेक खालामदो बेनि उनाव नोंथाङा बेहाय नेक्स्ट अपसन नुनो मोनदों बे नेक्स्ट अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनानै होदो जों पेमेन्ट खालामनांगोन नालाय जों एप्लाइ साक्सेसफुल खालामथारनांगौबा जों बेवहाय नुनो मोनदों बेहाय बेखौ नोंथाङा खनसे क्लिक खालामनानै होदो बेनिफ्राय नोंथाङा बेहाय पेमेन्ट अपसन मेक पेमेन्ट अपसन नोंथाङा नुनो मोनदोंना बेयो अन जाबाय एबा गोथां जानानै फैबाय नोंथाङा बेखौ खनसे क्लिक खालामनानै होदो अब्ला दायो नोंथाङा बेबायदि मोनसे गोदान इन्टारफेस नुनो मोनबाय नोंथाङा मानि गेजेरजों पेमेन्टखौ खालामगोन बेवहाय क्रेडिट कार्डनि गेजेरजोंबो खालामनो हागोन वालेट नेट बेंकिंनि गेजेरजोंबो इउपिआइनि गेजेरजोंबो नोंथाङा नोंथांनि सुबिदा बायदि नोंथाङा पेमेन्टखौ खालामनानै होदो आरो दायो आङो पेमेन्टखौ क्रेडिट कार्डनि गेजेरजों बानायगोन बेनि थाखायनो आङो बेवहाय क्लिक खालामनानै होनोसै नोंथांमोनाबो नोंथांनि चइस बायदि खालामदो दायो आं बेखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो जोङो बेवहाय गासै मा होनो
कार्डनि नाम्बार 16टा डिजिट थायो नालाय बेखौ बाहाय टाइप खालामनांगोन। बेनिफ्राय एक्सपायरि डेट बेहाय मान्थ एन्ड इयार थायो कार्डआव मोनसे बिखुं साइडजों, बेनिफ्राय बेखौ बावहाय टाइप खालामनांगोन। बेनिफ्राय CVV नाम्बार थायो बेहाय मोनथाम, बे CVV नाम्बारखौबो नोंथाङा टाइप खालामगोन। बेहाय गासैखौबो टाइप खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेवहाय मा खालामनांगोन, इन्टार नेम एस अन कार्ड, माने कार्डआ मा टाइप, बेवहाय कार्डआ थायो नालाय सोरनाबा भिसा सोरनाबा मास्टार कार्ड थायो, बेखौ नोंथाङा बेवहाय टाइप खालामनांगोन नैबेहाय बे बक्सआव। बेनिफ्राय नोंथाङा बेहाय अप्सनाव मोनसे मा नुनो मोन्दों, टिक मार्क होनांगोन आरोना। बेहाय टिक मार्क नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेनिफ्राय बे प्रसिडआ गोथां गाबनि जागोन, अब्ला नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै होदो खनसे। अब्ला लोगोफोर दायो आंना रेडि जाबाय पेमेन्ट खालामनो थाखाय। बे प्रसिड अप्सना जानानै फैबाय गोथां गाबनि। बेहाय गासैखौबो फिल खालामखांनायनि उनाव जायो। दानिया नोंथाङा बेहाय प्रसिड अप्सनाव क्लिक खालामनानै होदो। दायो नोंथाङा पेमेन्टखौ साक्सेस खालामखांनायनि उनाव, पेमेन्ट साक्सेस जाखांनायनि उनाव नोंथाङा बेवहाय मोनसे एक्न'लेजमेन्ट डाउनलड खालामनानै लानो हागोन। बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै लायोब्लानो एक्न'लेजमेन्टआ डाउनलड जागोन। बेनिफ्राय नोंथाङा पेमेन्टनि स्टेटासखौ नोंथाङा बेवहाय नायनो हागोन। गो टु डासबर्ड बेहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होदो। बेनि उनाव गाहाय फारसे नोंथाङा नायोब्ला बेवहाय नुनो मोनगोन पेमेन्टनि स्टेटासखौ। बेवहाय नोंथाङा पेमेन्ट स्टेटास नायनो हागोन, नोंथांनि जेब्ला पेमेन्ट खालामदोंमोन बेखौ। नोंथाङा बेहाय एर' नुनो मोन्दों, बेहाय एर'आव नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै होयोब्लानो नोंथाङा नोंथांनि पेमेन्ट स्टेटासखौ नुनो मोनगोन जे बियो ट्रेन्सफार जाबाय ना जायाखै, एबा बेनि पेमेन्ट टाइम